साबधान जा नोंथाङा बुजिखाबाय जानो हागौ साबधान जा नङाबा जेलनि आलासि जानो हागौ जोबथेसालिनि आलासि जानो हागौ साबधान जा जोंनि बेबायदि खस्थ'नि गेजेरजों सोरबा फिजिकेलि बहुद खस्थ' खालामनानै सोरबा फाइनान्सियेलि गावनि माबाखौ दंनायमानिखौ गारनानै मोनफिननायथ' बर' मार्केटआव गैखायानो एसेसिम सोरबा बायदिया फुटेजखौ बे सिनेमा हलफ्राव खेबखुमानो गाव गावनि चेनेलाव आपल'ड होना होबाय बेवहाय गोसो सिफायबाय थायोबा बेयाव थांनांगौआ नैबेजोंसो लांनाय जागोन आरोखि गतिके आं आखाइ खबजोबनानै खावलायो जाहाथे नोंथांमोना मबेबा मोनसे सिनेमा हलाव मबेबा मोनसे प्रजेक्टराव देखायहैनायाव गाव गावनि मबाइलजों खेबखुमानानै बेबायदि आपल'ड शेयार दाखालामलाय নাই যেতিয়াই সাংবাদিকসকলক মই লগ পাইছোঁ সাংবাদিকসকলে প্ৰশ্ন কৰিছোঁ মোৰ এটাই আহ্বান প্ৰথম মই 15 আগষ্টত আহ্বান জনাইছিলোঁ এতিয়া আজি 3 অক্টোবৰ প্ৰায় 2-2.5 মাহ উকলি গ'ল আমাৰ এটাই আহ্বান এতিয়াও আছে যে বড়োসকলৰ যি বিভাজিত হৈ থকা আঞ্চলিক ৰাজনৈতিক যি দল বিটিআৰ কেন্দ্ৰিক আঞ্চলিক ৰাজনৈতিক দল কাৰণ এই দলে বিটিআৰতহে তেওঁলোকে ৰাজনীতি কৰিব চৰকাৰ বনাব কোনোবা অপজিশ্যনত থাকিব কোনোবা ৰুলিঙত থাকিব সেইটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ আমাৰ দৃষ্টিভংগী আছিল কি যে এই দুইটা দলৰ নেতৃবৃন্দসকল জাতীয় আন্দোলন জাতীয় সত্তা আৰু বদলেন সংগ্ৰামৰ মাজেদি তেওঁলোকে আহা সকলোৰে জাতীয়তাবাদ জাতীয় সত্তা আৰু বিটিআৰত 35 লক্ষ জনসাধাৰণক আগুৱাই নিয়াৰ সকলোৰে এটা সিদ্ধান্ত আছে আৰু সেই মতে তেওঁলোকে নিজা নিজা দলত কাম কৰি আছে আদৰ্শত কিছু পাৰ্থক্য থাকিব পাৰে কিছু আদৰ্শ তেওঁলোকৰ মানে মিলো খায় তো তেওঁলোকে কৰি আছে আমাৰ আহ্বান আছিল যে সেই ঘৰখন বিভাজিত হৈ আছে সেই ঘৰখন একেলগে এটা পৰিয়ালত আনিব লাগে যেহেতু আগতে এটাই আছিল সকলোৱে মিলিজুলি জাতি আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত জাতীয় অধিকাৰ বা সাংবিধানিক ৰাজনৈতিক অধিকাৰৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিছিল পিছলৈ এইটো বিভাজন হ'ল ৰাজনীতিত হয় বিভাজন থাকে কিন্তু আমি আহ্বান জনাইছোঁ যে একত্ৰিত পৰিয়ালত আমি আগবাঢ়ি যাব পাৰোঁ নেকি কাৰণ এই ৰাজনৈতিক বিভাজনৰ কাৰণে বিভিন্ন সময়ত আমি দেখিবলৈ পালোঁ গাঁওখনত এটা যদি বিয়া পাতা হয় তাত সকলোৱে নাযায় কিছুমান যদি শ্ৰাদ্ধ অনুষ্ঠান কৰা হয় তাত নাযায় গাঁৱৰ সভা সমিতিত বহু মানুহ এবচেণ্ট থাকে বহু প্ৰেজেণ্ট থাকে দলীয় এই বিভাজনটো আমি গাঁও সমাজ পৰ্যায়লৈকে আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু ইয়াৰ কাৰণে বহুত জীৱন ক্ষয়ক্ষতি হ'ল আমাৰ সামাজিক মানে যি এটা মানে যি ব্যৱস্থা এইটো বিভাজিত হৈ গ'ল তো আমি আহ্বান জনাইছোঁ যে একেলগে যদি আগবাঢ়ি যাব পাৰে বিটিআৰবাসীৰ মংগল হ'ব উন্নয়ন ক্ষিপ্ৰতাৰে আগবাঢ়িব ইয়াৰ খোৱা কামৰা যিখিনি পৰিৱেশ ঘাট প্ৰতিবাদ সংঘাত এইটো নাইকিয়া হ'ব ইয়াৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ সেই আহ্বান এতিয়াও আছে ভৱিষ্যতলৈ থাকিব নীতি তৈয়াৰ কৰিব লাগে ফৰ্মুলা তৈয়াৰ কৰিব লাগে বাকী নেতাসকলৰ আৰু তেওঁলোকে সেই আহ্বানটো কেনেধৰণে আঁকোৱালি ল'ব বা কেনেধৰণে আগবাঢ়িব আমি শুনিছোঁ মিডিয়াত কৈছে 2-3 লানি আলোচনা হৈছে আলোচনা সফল হওক আমি কামনা কৰিছোঁ ধন্যবাদ বহুত मोनसे एक्सनखौ खालामनो थांनायाव प्रेक्टिकेलिबो बिराद दोलाबली माने प्रेक्टिकेलि फिजिकेलिबो बिराद दोलाबली जाखायनो आखाइफ्रा दोलाजोबखाय बहुद दोलाबबाय हान्थु दोलाबबाय आखाइफ्रा दोलाजोबखायनो दा ओरैबायदि माखासे बहुद खस्थ'नि गेजेरजों माखासे बेफोर सिनखौ लाबोनाय जायो आरो जाहाथे जोङो मोनसे नंगैगौ बायदि सिनफोरखौ एक्सनफोरखौ देखायनो हायो बेखायनो जों प्रेक्टिकेलि स्टान्टमेन्टबोथ' गैखाया जोंनिया प्रेक्टिकेल गावनो माखासे एक्सनखौ खालामनो थांनायाव बिदिनो दोलाबलि महाबा सोरनिबा हनै मा जानानै दं हनै अख्रांमोनाबो लोरिफोर जाखायो आरो अब्ला जों एसेसिम खस्थ' खालामनायनि गुबै खारनानो जाहैबाय जाहाथे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियावबो माखासे बै लेभेलाव एक्सनफ्रा सौहैथों साना जोङो खस्थ' खालामनायनि गेजेरजों अखा बांखा लेवार बाजायो नै हाजोफ्राव खुग्लुबलाय खांग्रांलाय गोग्लैनाय सोरबा हान्थु दोलानाय बहुद जायो आरो बे खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोनसे रिजाल्ट मोनखांनायनि उनावहाय गोसोफोरखौ गोजोननाय मोनो आरो बैफोरबायदि माखासे माबाफ्रा जोंखौ दुखु होयो जेब्लानाखि जों बेबायदि बिराद खस्थ'नि गेजेरजों सोरबा फाइनान्सियेलि बहुद गावनिफ्राय लस खालामनानै
मोनसे मोजां कुवालिटि होनो थाखाय खरस खालामनानै बेबायदि सिनेमा दिहुनो दा बेफोरनि गेजेरजोंनो बहुद समाजफोरखौ फोसाबनाय मेसेजफोरखौ होनो हायो मोनसे इडुकेसन लाइनावसो होनजाखायो नालाय बे सिनेमाया माबा मोनसे समाजनो फोरोंलांनाय ससाइटिफोर मोजां दाफामनो थाखाय समाजाव गुबुंले बारहावा बारनायफोरखौ फोसाबनो थाखाय बेफोर उद्देश्यखौ लानानैसो मोनसे फिल्मा जोनोम जायो दा बेयाव मा खालामो माखासे सानैसो सोरबा गाव गावनि चेनेल खुलिलाबायना लानोसै आरो चेनेलखौ खुलिबाय जखन इउटुब खुलिबाय गाव गावनो मोनसे एक्सट्रा माबा मोनसे टपिकफोर लानानै माबाफोर लानानै मबाइलफोरजोंब्लाबो खेबनानै दिहुन हो मोजां खोथा खिन्थु जोंनि बेबायदि खस्थ'नि गेजेरजों सोरबा फिजिकेलि बहुद खस्थ' खालामनानै सोरबा फाइनान्सियेलि गावनि माबाखौ दंनायमानिखौ गारनानै मोनफिननायथ' बर' मार्केटाव गैखायानो एसेसिम दा बेबायदि मोनसे कुवालिटियाव लांनो गोसो लुबैदोंब्ला लस जानानैब्लाबो खालामनायानो जाखायो दा बिनि गेजेराव मा खालामो सोरबा बायदिया फुटेजखौ बे सिनेमा हलफ्राव खेबखोमाबाय खेबखोमानो गाव गावनि चेनेलाव आपल'ड होना होबाय दा बिसोरो ओरैबायदि मोनसे जोंखौ गोसो सिफायनाय जायो प्रडिउसाराथ' ओरैनो फुललि मोनसे माबाखौ फैसा जेसेबां थांदों बेखौ मोनफिननाय रिकभार खालामनाय हानाय मोनसे जोंनाव मार्केटआनो गैखाया जेराव आरो बैफोरबायदि खालामोब्ला बिराद लस जायो आरो जोंबो बेखौ खोनानानै बिराद दुखु मोनो जेनेबा जोंनि एफाराब खस्थ' खालामनाया ना दैयावनो थांनाय बायदि मोनो आरो दा अननानै आखायनो बेफोरबायदि खालामनो नाङा होननानै आं खावलायनाय जाबाय जाहाथे नोंथांमोनहा गाव गावनो बुजिलायनानै जोंनि मोखांखौबो नायनानै जोंदि अथ' खस्थ'नि गेजेरजों जेबो जोंहा मोनफिननाय गैयाब्लाबो जोङो मोनसे जोंनि बर' हारिनि सावथुनफोरखौबो गुबुन हारिनि सावथुनफोरजोंहाय कम्पेयार खालामनो एसेसिम हाहैयाबा एसेसो लांनो थाखाय जों जुजिदों आरो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि जोंखौहाय गोसो सिफायबाय थायोबा बेयाव थांनांगौआ नैबेजोंसो लांनाय जागोन आरोखि गतिके आं आखाइ खबजोबनानै खावलायो जाहाथे नोंथांमोना मबेबा मोनसे सिनेमा हलाव मबेबा मोनसे प्रजेक्टराव देखायहैनायाव गाव गावनि मबाइलजों खेबखोमानानै बेफोरबायदि आपल'ड शेयार दाखालामलाय अननानै आं बेखौल' खावलायनाय जाबाय गोजोन्थों।